हेलो एवरीवन नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावबाय जीबी टेक्निकल्स यूट्यूब चेनेलाव लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेब्लाबो मिथिखाबाय दा गोबां मानसिफ्रानो भिडिअखौ काट खालामनानैसो नायो आरोना खायफाया आंनि भिडिअखौ फुरा नायजोबा दा नोंथांमोना फुरा नायजोबाबा जेबो बुजिनो मोननाय नङा आं भिडिअनि लास्टआव नोंथांमोननो मा फोरमायनो थांगासिनो दं गोबां मानसिफ्रानो बिदिनो यूट्यूबनिफ्राय गोबां फैसा खामायगासिनो दं खायफानिया मनेटाइजेशन अन जायाखै दा जायफोरना मनेटाइजेशन अन जायाखै बिथांमोना फैसा इनकाम खालामनो हाथ'वाखै बा आर्निं खालामनो हाथ'वाखै जायफोरना मनेटाइजेशन अन जाबाय बिथांमोना फैसाबो खामायगासिनो दं आरो खायफाया यूट्यूबाव भिडिअ आपल'ड खालामब्लाबो माने भिउसखौनो मोननो नागिरा आरोना भिउसआनो फैजाया हमनानै ला जोङो गंसे मबाइलनि दुकान होबाय दा मबाइलनि दुकान होयोब्ला जोङो बेवहाय मोनसे जोङो साइनबोर्ड होनांगोन नङा होमबा साइनबोर्ड होब्लासो बेखौ जोङो मबाइलनि दुकान होननानै जोङो मिथिनो मोनगोन जेराव बेवहाय जोङो अप्प' मबाइल मोननाय जायो सैमसां आइफन गोबां मबाइल बेफोरबायदि मोननाय जायो होननानै जोङो माने बेनार होब्लासो जोङो मबाइल दुकान होननानै जों मिथियो थिग बेबायदिनो जोङो भिडिअ बानायोब्ला भिडिअ प्ले जानायनि सिगां जोङो मोनसे पस्टार बानायनांगोन जायखौ जोङो थाम्बनेल होननानै बुङो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनो हागोन बेफोरबायदि थाम्बनेल बानायोब्लासो जोङो क्लिक बेक खालामो मानसिफ्रा एबा नोङो हाजारखि मोजां भिडिअखौनो बानाय जुदि नोंनि थाम्बनेला मोजां नङाब्ला क्लिक बेकबो फैया मानसिफ्रा प्ले खालामनानै नायाब्ला नोंनि भिडिअआव इसेबां खस्थ' खालामनानै बानायब्लाबो नों भिउस मोननाय नङा बेबायदि आरोना बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ एसे इम्परटेन्ट साननानै ला आरोना थाम्बनेल बानायब्लासो थाम्बनेलखौ मोजां बानायब्लासो नोंथांमोना भिउसखौ मोजां मोनगोन दा आङो माब्लाबा समाव आङो सम होनो हाया जेसेबांनाखि भिडिअ एडिटिंआव जेसेबांनाखि टाइम लायो बिनि बाब टाइम लासिनो आरोना थाम्बनेलखौ जुदि मोजां पारफेक्ट खालामनो नाजायोब्ला नोंथांमोननो आङो बोरैहाय थाम्बनेल बानायनांगौ बिनि बागै आं नोंथांमोननो एसे फोरमायलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय नोंथांमोनखौ फोरोंगोन आं जायफोरा माने थाम्बनेल बानायनो रोङा नोंथांमोना गावनि मबाइलनि थ्रुयैनो मबाइलजोंनो नोंथांमोना गावनि मबाइलजोंनो थाम्बनेल एडिटिं खालामनानै वाइटि स्टुडिअ थांनानै नोंथांमोना यूट्यूबाव बेनार लागायनो हागोन आरोना थाम्बनेल जायनाखि बेनार भिडिअनि सिगाङाव जोङो प्ले जायैनि सिगां जों नैबेबायदि पस्टार लागायोना नैबेबायदि पस्टार लागायग्रोनांगौ होमबासो नोंनि भिडिअआव क्लिक बेक खालामो आरोना मानसिफ्रा नायनानै क्लिक खालामगोन नालाय क्लिक खालामबासो माने भिउस मोनगोन नोङो थाम्बनेला मोजां नङाब्ला ना थेरा बेखाबा मोजां नङाबा नायनो सुखुवाबा माने क्लिक खालामा आरोना मानसिफ्रा माने एसे नायथावना एसे हाब भिडिअआ मोजां जामारगोनलै बियो होननानै थाम्बनेलाव ओरै क्लिक खालामनानैसो नायो नालाय मानसिफ्रा हमना ला नों माबा मोनसे संनाय बुस्थु जाथावना नुब्लासो माने मानसिफ्रा नायनानै खुदै गगोन नालाय ओरै नायनानै क्लिक खालामगोन नोंनि भिडिअखौ नायगोन थाम्बनेलखौ नायनानै आं दा नोंथांमोननो थाम्बनेलखौ बोरैहाय बानायनांगौ नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं नोंथांमोना गिबियावनो पिक्सेल एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादों आं थाम्बनेलखौ नोंथांमोननो एडिटिं खालामनानै खोन्थानोसै थ' लोगोफोर दायो आङो फैबाय मबाइलनि स्क्रिनाव जोंहा थाम्बनेल बानायनो थाखाय जोङो फट'खौ नांग्रोगोन नर्मेल फट' बेनिफ्राय आं दा नै गेलारियाव थांबाय नोंथांमोनाबो गेलारियाव फैदो बेनिफ्राय जाय फट'खौ नोङो बेकग्राउन्ड रिमुभ खालामगोन बेखौ ओरैहाय थुनानै होदो बेनिफ्राय आं दा माने बेखौ बेकग्राउन्डखौ नाङा नालाय आंनो बेकग्राउन्डनि हाजोखौ नाङा सिनारिखौ नाङा आं बेयाव डाइरेक्टलि क्रप खालामसै आरोना आं दा क्रप खालामखांबाय बेनिफ्राय डाइरेक्टलि सेभआव थुना होदो नै आं डाइरेक्टलि सेभ थुनानै होबाय बेनिफ्राय आं दा फैनोसै गुगोलाव बेखौ आं दानख'नोसै आरोना नैबे गुगोलाव फैबानो जाबाय गुगोलाव फैनानै नोंथांमोना बेहाय लिरबानो जाबाय बेकग्राउन्ड रिमुभार होननानै नोंथांमोना लिरबानो जाबाय आङो बेकग्राउन्ड रिमुभार लिरबाय थाखायो नालाय डाइरेक्टलि ओंखारखाबाय बेनिफ्राय डाइरेक्टलि बेकग्राउन्ड रिमुभाराव थुनानै होदो नैबेहाय रिमुभ बेकग्राउन्डआव बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय आपल'ड खालामनो हायो बे फट'खौ जायखौ नोङो दानख'दोंमोन आं नैबेखौ दानख'दोंमोन नालाय आपल'ड खालामना होबाय लोगोफोर दसे उनावनो बियो बेकग्राउन्डआ रिमुभ जासिगोन नायदो नोंथांमोना हमनानै ला नै दायो बेकग्राउन्डआ रिमुभ जाबाय एसे मोजां जानांगौ आरोना लोगोफोर माने फट'खौ एसे मोजाङै क्रप खालामनांगौ आं दा मोजाङै क्रप खालामाखै नालाय एसे नै आथिङा दानख्ल'नाय बायदि जाबाय आं बेखौ दायो डाउनलड खालामनानै लाग्रोनोसै फ्रियावनो आं डाउनलड खालामग्रोबाय बे दायो सेभ जाहैनानै थाबाय बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव बिनि थाखाय नोंथांमोना पिक्सेल एपनि गोनांथि जागोन थाम्बनेल बानायनायनि थाखाय पिक्सेल एपखौ डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय आं दा पिक्सेल एपआव थुबाय बेनिफ्राय बेखौ डिलिट खालामब्लानो जाबाय टेक्सटखौ नैबेयाव थुनानै अकेआव थुनानै हो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे थ्रि डट्सआव थुनानै इमेज साइजखौ नैबे इमेज साइजआव थु नोंथांमोना बेहाय नैबे कास्टमाव थुनानै इउटुब थाम्बनेलाव थुनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय अके थुनानै हो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे सारि खनायाव थुब्लानो जाबाय बेवहाय कालारखौ चेन्ज खालामनो हायो नोंथांमोना गार्डेनाव नैबेखौ कालारखौ दोननो हायो नै गार्डेनाव थुनानै नैबेयाव थुनाय लोगो लोगो कालार चेन्ज जाबाय बेनिफ्राय राइट साइडआव थुदो
बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गुगोलाव थुनानै बेवहाय नोंथांमोना जायनाखि दानख'नाय दहाय गुगोलाव बेकग्राउन्ड रिमुभ खालामदोंमोन ना बेखौ नैबे इम्पर्टआव थुनानै लानानै फैब्लानो जाबाय। आं दा नै लानानै फैबाय, नै राइट सिनाव थुदो, नोंथांमोना नायनो हागोन। नै हमना ला आं दा नैबेखौ दोननोसै आरोना, हमनानै ला नै बेखौ एसे मिलायनांगोन नोंथांमोना ओरै थुनानै नैबे खनाथिंबो होनो हायो, नैबे खनाथिं होनानै नैबे गोजौआव नुदोंना नोंथांमोना नेमखि बायदि, नैबे नेमखि बायदियाव थुनानै बेखौ लक खालामनानै लाब्लानो जाबाय। आं दा नै लक खालामबाय बेखौ। बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय टाइटेल लिरनांगोन। टाइटेल लिरनो थाखाय नोंथांमोना नैबे प्लासाव थांब्लानो जाबाय। प्लासाव थांनानै नैबे टेक्स्टआव थुदो, टेक्स्टआव थुनानै नोंथांमोना मा लिरनो गोसो लिरबानो जाबाय। आं दा बे टेक्स्टखौ नै सानजाबसिनाव थुनानै डिलिट खालामफिनजोब्बाय। आं बेवहाय दा हाम्फेजों आंजोंल' लिरनोसै आरोना। फर एग्जाम्पल नोंथांमोननो आङो खिन्थादोंसो नालाय दायो, हाम्फेजों बर'निबो लिरनो हायो नोंथांमोना, आंजों, आं सर्टआव लिरबाय। बेनिफ्राय अकेआव थुदो, अकेआव थुनानै नै आं दा बेखौ नामखौ फन्टआव सोलायसिगोन आरोना। फन्टखौ सोलायनो थाखाय बे आखरखौ नोङो गिदिर आखर फिसा आखर सोलायनो हायो नैबे लिरनायखौ। बेनिफ्राय आं दा नैबे इयाव थुनानै होबाय, ओमफ्राय ओरै नै नारखोबाय आङो, ओरै नारखोनानै दा नैबेहाय नै फन्ट होननाय दङ, नैबे फन्टआव थुनानै होदो। फन्टआव थुनानै नोंथांमोना नैबे खान फन्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्लानो नै साइजआ गिदिर गिदिर जाबाय आरोना, नायनो हागोन नोंथांमोना। नै हाम्फेजों आंजों नुबायना नोंथांमोना। बेनिफ्राय बे जिनाखि फन्टनि कालारखौबो नोंथांमोना सोलायनो हायो, फन्टनि बेकग्राउन्डखौ नोंथांमोना नै बेफोरबायदिबो होनो हायो। नै मा होनो गोसो नै बेफोरबायदि होनो हायो। आं दा बिदि होआ। बेनिफ्राय आं जास्ट शेड'ल' होसिगोन आरोना। नै शेड'ल' होबाय आङो, नै शेड' होबाय। बेनिफ्राय फन्टनि कालारखौ सोलायनोबा नोंथांमोना नै ओरै नारख्लायब्लानो जाबाय। बेनिफ्राय नैबे कालाराव थुनानै गोथांबा गोथां खालामनो हायो। नै बबे मोनसेखौ नांगौ, गोमोबा गोमो, गोजाबा गोजा, बबेखौ मोजां मोनो नोंथांमोना। हमनानै ला आं दा गोथांखौनो होथ'बाय, बांसिन गोथांखौनो होयो आङो। दा राइट सिनाव थुदो। बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना जाहाथे बेखौ बेले बेजे जायैनि थाखाय बेखौ लक खालामनानै दोनबानो जाबाय। नैबे नेमखि बायदियाव थुनानै बेखौ लक खालामनानै दोन। नै आं दा लक खालामबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेलेग टाइटेल लिरबावनो गोसोबा बेहाय लिरबावनो हायो आरोना। हाम्फेजों आंजों नैबे प्लासाव थुबावदो, मा लिरनो गोसो लिरबावनो हायो। नैबे टेक्स्टआव थुदो, बेनिफ्राय बेखौ ओरैजाय नै ओरै बोनानै लाब्लानो जाबाय थुहाबनानै। बेनिफ्राय ओरै खननै थु, बेनिफ्राय सानजाबसिनाव थुदो। बेहाय आं बर'नि लिरनोसै आरोना। बेरायना फैबाय लिरनोसै आङो, बेरायना फैबाय, बेनिफ्राय नै अके थुदो। बेनिफ्राय बेखौ ओरै खालामना होबानो, ओरै खनसे थुनानै ओरै खालामना होबानो बियो खायलें खुइलें जायो आरोना। नै खायलें खुइलें जायो। आरो बेनि फन्टखौबो सोलायनो हायो। नै थांदो, टाइटेलनि लिरनाय डिजाइनखौ सोलायनो हायो। फन्टआव थुनानै होदो, बेनिफ्राय नैबे खानाव थुनानै होबानो जाबाय। अके थुनानै होदो। नायदो नोंथांमोना, नै फन्ट सोलायबानो मोजां नुखायो लिरनाय स्टाइलफोरखौ। नै आं दा बेखौ बेकग्राउन्ड सोलायनोसैलाय, टाइटेल लिरनायखौ बेकग्राउन्ड सोलायनो थाखाय नैबे स्ट्रकआव थुनानै होदो, अके थुना होदो। बेनिफ्राय शेड' एसे होबावनोसै। नै शेड'खौ अन खालामबाय। नायदो नोंथांमोना माबायदि नुदों दायो। नै बिदि सोलायनो हायो आरोना। बेनिफ्राय नैबेखौबो लक खालामबावबाय आङो। नै लक खालामजोब्बाय। बे ओरै फुगारबाबो जेथिंबो थांला। हाम्फेजों आंजों बेरायना फैबाय। ओरैनो जास्ट माने नोंथांमोननो खोन्थानो थाखायल'सो आं बेखौ बानायदों नालाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सेभ खालामनो थाखाय इजि, नैबे सेराव थुदो, सेर अपसनाव गोजौआव। बेनिफ्राय डाइरेक्टलि सेभ टु गेलारि, बे डाइरेक्टलि गेलारियाव सेभ थाहैबाय। गेलारियाव सेभ थाबाय नालाय नोंथांमोना बेखौ इउटुब थाम्बनेइलाव बाहायनो हासिगोन आरोना। इउटुबनि थाम्बनेइलाव बाहायनो थाखाय नैबे इउटुब स्टुडिय'आव फैदो। इउटुब स्टुडिय'आव फैनानै नोंथांमोना जि भिडिअ'आव होनो गोसो बे थाम्बनेइलखौ, हमनानै ला आं नैबे कन्टेन्टआव थांबाय। कन्टेन्टआव थांनानै बबेहाय, हमनानै ला नैबे भिउस अलाव फैबाय आङो। भिउ अलाव थुनानै नोंथांमोना बबे भिडिअ'आव होनो गोसो बिहावनाव फैनानै मा मोनजाफैखो आं ओरै थुबाय। बेनिफ्राय नैबे गोजौआव पेन्सिलाव थुबाय आङो। पेन्सिलाव थुनानै नैबे आरो खनसे पेन्सिलाव थुबावबाय आङो। बेनिफ्राय चेन्ज
सेन्सआव थुबाय आङो दहाय आङो इदिट खालामनाय थाम्बनेलखौ होसिगोन आरोना दाना नैबे थुबाय आङो सेलेक्ट खालामबाय नैबे दानाव थुबाय दानाव थुनानै सेभआव थुनानै होनाय लोगो लोगो बिनि थाम्बनेला जाबाय आरोना लोगोफोर बिहनाव फैनानै मा मा मोनजाखो नै थाबाय दा लोगोफोर दा बेबायदि बानायो आरोना थाम्बनेलखौ थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै गोबाङानो थाम्बनेल एडिटिं खालामनो रोंखासिगोन जानांसिगौ दा नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो नुफेरदों साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आं बे चेनेलनि थ्रुयै बेबायदिनो नोंथांमोननो मोजां मोजां माने इम्परटेन्ट जेनाखि नोंथांमोननो आङो मिथिनाय बाथ्राफोरखौ बे चेनेलनि थ्रुयै फोरमायनो नाजायो दा जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नोंथांमोना चेनेलनि बेल आइकनखौबो अन खालामना हो जाहाथे आं भिडिअ गोदान गोदान हगारब्लानो नोंथाङा बयनिबो सिगांग्रो नुग्रोनो मोनो आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय